Tauna मोनबावबाय tauna हाग्रा बारि मोनस्लाबासै नै हाग्रा बारि मोनस्लाबासै आयौ मेंलायथारबाय होसोहैनानै हाग्रा जोबना हजाया साला जि बुरजाखादे फावनाया सनाफोर मादैया नै ना गुरनो ओंखारलायबाय सनाफोर मोनना मोना दा नायलांदो बेरे फुंजानि मादैया नै भिडिअखौ ना गुरनायनिफ्राय स्टार्ट खालामलायबाय सनाफोर नायलांबाय थादो नाया मोनना मोना फैद' सनाफोर नायखादो मोनदोंहाय मासे हाग्रायानो बारा जाबायलै नै नै मासे गाखोदों बालाबाथिया ना थुरि थेख्ला गोरलैसो नै नै मासे गोरलै थेख्ला फैलागद फिसा फाग्ला मोनदों फाग्ला नै आयै नै बुरजा गाखोबाय आयै होलै होलै बिदि गाखोबा सोर गुरनो लुगैया जानो दे बे बुरजा गाखोबाय फावना नुवाखैमोन आं आन्दाजैसो गाखोदों जा बुरजाखा नै बाथोनसो जाखाबाय जेखाइ थुनोसै थोलायबाय मादैना बोथिसे बाथोनसे थोबाय मादैया मेरलासो बाथोनसे बेल'खौ बरियानो आंना मेरला बोथिसे फावनाया बुरजा बुरजा गाखोनायबा बुरजा जाथारगौमोनलै मोनस्लाबा गिदिर गिदिर ना मोनस्लाबा थोबाय दाबो दसेनो रथ' रथ' फावनाया रथ' रथ' ना बेखायनो बुरजा फैया बिदिनो फैयो नै रथ' रथ' बिदि रथ' रथ'खौबाथाय मोननो नागिरा बिराद खारो बाथोनसेखौनो देखायलायबाय सनाफोर आंनो सोरनो मालायनि बादि हांगा लुंगा मोना आंहा बे परिश्रम खालामनाय नालाय खस्थ' खालामनाय निजे देखायथारनांगौ जाहैबाय एसेबाबो देखायलायबाय मादैया मादै जासुलिनि खुगायाव हामसैलाय नै सनाफोर मादैया नाखौ गुरनानै लायबायबो एवफैबायबो नै बाथोन लगे लगे खेल लगे लगे फ्राय जानोसै मादैया हाखा हुखा सनाफोर मादैया नै ओंखाम जानोसैलाय बानलु गोरान थाइनै लाबाय आं ना गुरनाया सनाफोर जा गोथाव ना बाथोना गोथाव जाथारदों आं गुरनाया मेहनत खालामनाया गोथावसिन जायो सनाफोर थोरसियाव लाजोबसैलाय मादैया आं प्लेटाव हानहरनो बायोलै ओमफ्राय नैबे नै मा होनोमोनलाय मुदुफुलजों दालिजों सनाफोर गोदै गोथाव जाथारदों दहाय लोंखांखाबावबाय आङो मुदुफुल दालि बेदर गैयालै दिनै मादैना सिबाय मादै जासुलिया दिनै बेदर मोनजायाखै थ' बिदिब्ला सनाफोर नायलांबाय थादों मादैनि ओंखाम जानायखौ दालियाव मुदुफुल होनानै जायैया जि गोबाव जाबाय दिनैसो मोनजाबाय बिराद गोथाव मोनो आं दालियाव मुदुफुल बिदि लदब लदब होफानानै संनायखौ बिराद गोथाव मोनजायो बाथोन
आंहा दिनै दखान हैनाङा दखानाथ' बानायगासिनोसो दा ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा दिनै बानायनो टाइम गैयानो ओमफ्राय बेखायनो आं दिनै नेहैनांला आरो न'आव आजादि बिन्दास उन्दु थाथानसै आं सोरबा कमेन्ट हरदों ना फावना हखांनायनि ना गोरलै गोरलैखौ मानो हखांनांगौ आदानि देरहोनानै जाबानो जायो होनदों नोम्बौनि देरहोजायो आंनि फुख्रि आरो बेयो आं देरहोनो मालाय देरबाथाय थांजोबो बोहैनाय दै अबाय देरहोलायनांगौ ना फावनाखौ मोनजाफेरानदां बिसोरो जाफेरानदां जोंथिं ना फावना हनानै जायो खिन्थु अबेबा गामियाव मोनजाफेरा जाफेरा ना फावना मोनफेराबा बे दै बोहैनाय जायगाफोराव मोनजाफेरा जोंथिं ओरैहाय दै दिमोल दिमोल दंना बाहाय मोनो मोनथियादां बे ना फावनाखौनो बिदि कमेन्ट हरग्राया नास्राय गोरिनि फावना बियो बे नास्राय गोरिनि फावनाखौ बयनिबो जायगायाव बयबो गुरनानै जायो दा आं भिडिअ खालामनायखायसो आंखौ नों बिदि बुंबाय होनहरनो मोनबाय नुबाय ओमफ्राय बेलेगफोराबो बिदिनो गुरनानै जाखायो सना नों मोनथियादां नास्राय गोरि गुरनानै जानाय फावनाखौ ना रायलायनाया नास्राय गोरि फावना गुरनानै जानायखौ जोंथिं ओरै आफामोनाबो बेखौनो गुरनानै जायो बोखांनानै ओमफ्राय नैबे आंनि बोराइनि गामियावबो जायो नैबे दा क'क्राझारावबो जायो आरो बिदिनो गुरनानै जायो आंहा दा भिडिअ खालामबाय नालाय बयबो नुबाय नालाय बुंबाय आरो जेबो नङा बुंनाया मोनथियाबो जानो हागौ फाग्ला फाग्ला नों बे हाग्रा बारिनि नाया हगारजायो देरथों होननानै सोरबा लांगोन माला ओरै मानसिफोर नागिरलायो बेखौ मोना नागिर नागिर हमो मालाय ओरैनो खाथियाव फैनायखौसो हमनानै जायो मेल्ला ना दं बाहाय ना फावना आङो बे गुदि आंनि खाथियाव फैनायखौसो मोनजायो गाज्रि नङा मोननाङा सना आं होननायखौ नोंबो मिन्थियैखाय बुंदों खोमा अरजाया दे सोरबा सोरबा गोसोनि साननायखौ बुंहरनो लुगैयोना एख' नङा दे सनाफोर बेफोरबो टाइम पाससो बिमा गोबांनि फिसा सोरनि गोसोआव मा सानो सोर मोनथिनो मादैया जाखांबाय सोर सोर जोबजासिम नायदों जोबजासे नायनायनि थाखाय रोजा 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 साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे आंनि भिडिअ सोरबा गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आं सनाफोर